Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायबाय। दिनै आं नायनोसै नोंथांमोननि मेलेमा बेसेबां गोख्रै खामानि होयो। दिनै आं नोंथांमोननियाव मोनबा इन्टारेस्टिं सोंथि सोंगोन, जायनि फिननायखौ नोंथांमोना गाहायाव कमेन्ट बक्सआव होनांगोन। दानिया नायदोनि नोंथाङा बेसेबां सोंनायनि फिननाय होनो हायो। सोंथि नं 1, जुदि दैसे दावदै रुनाया मोननो थाखाय 10 मिनिट सम नांगौ, अब्ला 10टा दावदै रुनो बेसेबां सम नांगोन? फिननाया जाबाय 10 मिनिट। सोंथि नं 2, इंराजियाव 1 निफ्राय लानानै 100 सिम साननायाव एआ खैबार फैयो? फिननाया जाहैबाय 0, खनसेबो फैया। सोंथि नं 3, मोनसे हादरनि मुं बुं जाय एजों जागायो आरो एआव जोबहैयो। फिननाया जाहैबाय आमेरिका। सोंथि नं 4, जुदि नोंनियाव 2 मोसौ आरो 3 बोरमा दं, अब्ला नोंनियाव गासै बेसेबां आथिं दं? फिननाया जाहैबाय 2 आथिं। सोंथि नं 5, बियो मा मैगं जेराव ताला आरो साबि मोन्नैबो फैयो? फिननाया जाहैबाय लकी। लक दाजाब की समान लकी। लक माने ताला, की माने साबि। जुदि नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो लोगोफोरनो फेसबुक आरो WhatsAppआव शेयार खालाम। आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला बिदिनो गोदान इन्टारेस्टिं भिडिअनि थाखाय बि सोमखोर बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव।